salah suatu. Gak ada lagi. Boleh gak ada lagi. Nyaman dan seru. Bukan. Subscribe खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। नै सना नों आंखौ माला जुलि खालामनो नागिरदों हा? खालामगोन सना नों जेबो सिन्था लानो नाङा खालामगोन ना लाखैनो गोबां सम दंबावखायो जोंहा मा सिन्था खालामदों नोंलाय? थेवबो आं बोरैबा मोनो थाबनो लांदो आंखौ। लांगोन सना लांगोन हामानोथ' एफा थुबिथुर हामाथो जादों लांगोन ना लाखैनो आं साख्रिनि बेथनजों न'सो लुगासिनो दङ आरो बे न'आ जाबानो आं नोंखौ जुलि खालामगोन जाम्बिलाय माखौ सिन्था खालामदों नोंलाय जेबो टेनसन लानो नाङा नोङो। थेवबो न' जायाबाबो थांनानै थाहैखानोसै आङो। है नों मानो बुजिया आं लांखागोन ना नोंखो जेबो टेनसन खालामनाङा नोङो आं लांखागोन ना। थेवबो आं थानो बाथारबाय आं थांनो लुबैथारबाय आंखौ थाबनो लांथारदो आं मिथिया आंखौ लांथारदो नोङो थाबनो। नै जोंहा आइमोना न' जाबासो हिनजाव लाबोनो होदों आंखौ दानो लाबोथ'नाङा बुंदों न'आ जाबासो हिनजावखौ लाबो होनना बुंदों मिथिबाय। थेवबो आं मिथिया आं गाबोनो थांथारगोन थांनानै थाहैखागोन आङो मिथिया आङो। जेन'बा नों मानो एफा आथुर फैनो नागिरदों दे बुंलाय आंथ' नोंखौ लांखागोनानो ना आं लांखागोनानो बुंखादो माने एसे आथुर मा जादों नोंहा माने एसेबां आथुर? जेबो जायाखै आं मानोना आं हाबा जानो लुगैबाय बेखायसो थांनो नागिरदों नोंजों थाबनो। एफा आथुर बिथुर हिनजाव लांबा आंखौ आया रायगोनलै। मा रायलाबायनो सेंग्रा मानसिखौनो रायलाबाय नामा जाम्बा थांनो। आरे निसा ओइ मा खालामनो नों बेवहाय हो हारसिंनो आंखौ गारनानै आरो बे हौवायालाय सोरथ' हा? हे दानाबा जारलासो जाबायहाय। सोर नोंलाय आं नोंखौ सिनाया गोदाव सोराव मानो फैदों नोंलाय बेवहाय हा? सोर जाखो बे हा निसा? बापरे नों आंखौ सिनाया मा राव जादों बे हा? इमान गोबाव आंजों सानैजों मोजां मोनलायबाय दिनैसो आंखौ सिनाया जाबाय हा? आरो बे हौवायालाय सोर हा? ओइ सेंग्रा बे निसाया आंनिसो आरो आंजों बियो गोबाव समनिफ्रायनो मोजां मोनलायखानायसो नोंलाय सोर दिनैसो हा? नों मिथिया नामा बे आंनिसो? नंगौना नङा जाखा आसलथे खोथायालाय निसा बे सोरमार हा? बियो सोरमार? आं बेखौ मिन्थिया आरो आं सिनायाबो बे जानला मेलासो खोथा बुंफैदो थांसै मानसि मोजां नङा बियो। मा आंखौसो मानसि मोजां नङा बुंबावबाय मानसि मोजाङा नोंनो नङा नों साला आंजों इमान गोबाव गोसो थोलायना दिनैसो आंखौ नों बिदि बुंबाय हा? बे हौवानि थाखायनो नों दिनै इमान मिसा बाथ्रा बुंबाय हो? बुंलाय निसा बियो सोरमार आरो बेयाव मा जाला मेला खोथा बुंफैलाबायदों सोरमार बेलाय? आं बेखौ सिनायाहाय थांसै मानसि मोजां नङा बे खानसै बेनिफ्रायथ' थांसै माथो। होमबालाय थांसै। ओइ निसा नों आंखौ दिनै थगायदों ना गवा नों आंजों गवा। थांसै जा मा नों बे हौवानि थाखायनो आंखौ दिनै थगायदों ना गारा आंबो नोंखौ र' नायगोन आंबो र' लोगोफोर लिंहरनि र' आंबो। हेलौ ओइ नारखो थाबैनो गारिया नैबे मानास थांग्रा लामाथिं लानानै फै सासे मानसि होसोनांगौ फै जल्दि आंनि हिनजावखौ लानानै खारबाय मा खिथानि जिबफोर जोबनांगौ मा खिथानि जल्दि फै थाबैनो फै जल्दि आरो सानैसो लोगोफोर लानानै फैफा जल्दि थाबैनो फै होसोनांगौ मा खिथानि गारा जों दिनै साला दिनै नोंसोरखौ आंबा दिनै गारथारालै नोंसोरखौ मा खिथानि। ओइ सालाफोर अबाव खारनो नोंसोरलाय अबाव खारनांगौ सानदों नोंसोरलाय गवा नोंसोरो गवा साखावना होबावलै साला होसोथारनांगौ। सिन्था खालामनाङा नोंथाङा हिनजावखौ मोनफिनगोन। ओइ साला हारानिफोर बबाव लाना खारनांगोन साला खेबथानि हिनजावखौ हा? आसोलफोर होसोना मोनगोन नालाय जों दिनै थावाबो खम जाबायलै गारिना। ओइ साखावना हो बाद होसोथारनांगौ। हा खेबथा बाजिलाय बोरै लाना खारनो मोननायब्रा? ओइ साला आं गैयावनो लाइन मारिखुमाना ब्लड लाना खारदो साला। बिदिसो होनबा खथ'नाया होखावथारनांगौ सालाफोरखौ गारनायाव गैया मा सिनाय। गोसा सालायबावलै मोनथारसिगोन साला अबाव खारनो नागिरदों बिसोरलाय। सिन्था खालामनाङा खेबथा मोनफिनगोन गारिखौ मोनबा गाखोथारनांगौ साला हौवाखौबो हिनजावखौबो। अबाव लाना खारनो नागिरदों बे साला जाम्बाया? ओइ हाया बे बहा लाना खारनो बेलाय गाराना जोंबो होसोबाय थागोन जोंबो गारा नुनांगौ मानि होसोबाय थागोन सिन्था खालामनाङा खालि टेनसन लानाङा आं दंना होसोबाय थागोन जों दिनै गारानो। दिनैबा हले मोनबा जिफोर रुजुनांगौ सालाफोरखौ। ओइ
salah suapet. Gak ada lagi. Soli gak ada lagi. Nilai mundur nisiru. बोखांनो नागिरदों नोंसोरो हा गारि लाखिनो नोंसोरो हा गारिया जल्दि लाखि नङाबा नोंसोर दिनै बिखौ बेला नोंसोर दिनै मासो दानि Wah, दुगालायबाव लाखि बवाफ्रा हारामिफ्रा गाराजोंबो होसोबाय थागोन साला सिलाय मोननायबा गावना हमनि र'फ्रा औलै साला बिस्ति होसोबाय थानोब्रा मासो दाय गारि लाखि अबाव खारनो नागिरदों नों हा गारि लाखि साला हिनजावफ्राना अबाव खारनो नागिरदों नोंसोरो हा आंनि हिनजावसो ना खारबाय नालाय बे मासो दानि दुखु जानाथोफ्रा आं दंना होसोनानै बिसोरखौ हमना लाबोथारगोन लाबोना होफिनगोन नोंनि हिनजावखौ बाजिखौ लाबोफिनगोनलै दुखु जानाङा सिन्था खालामनाङा आं दंना थेफ्रा मा टेनसन लादों नोंलाय गाराब्रा गारा